बेनो जोबथाबाय आरो कुनु इउपिपिएल राजनितिक दोलोबो थागोन ना थाया मोनसे सन्देह कारना जाहैबाय माने प्रमद बर'आ जेबादि फ्रुटि होनानै सरकार दादोंमोन जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय बेनि एक नाम्बारमोन नङा होमबा दा बिटिआर एकर्डनि बबे दफा इमप्लिमेन्टेसन जागोन गतिके दिनै प्रमद बर'आ सासे जिर' नेता बेखौ रायजो राजा बिसासाव लाला बेखौ दिनै मिथिबाय बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय मुंख्लंनि न'खरफोरखौ थगायबाय एनडिबिफोरखौ थगायबाय रन्जन दैमारिखौ बख'नांगौआ बोरै बहा थांखो सुप्रिम कर्टआव लांनानै थांबाय केसखौ दा बोरै जामिना बहा थांखो दा स्टेट गभर्नमेन्टआव हाइकर्टआव जुदि दोनबाय थायोबा निस्सय बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ इन्टारफियार खालामो बा गभर्नमेन्ट उकिला जुदि बेखौ पाब्लिक प्रसिकिउटरा जुदि अबजेक्सन खालामाबा हयथ' गनायनि लामा थासिखौ जों चक्रबिउनिफ्रायसो बर'नो नागिरदों खिन्थु प्रमद बर' अबिमाय न' दिनै रल लानानै बे गाव बेवहाय हाबसननानै गाव जोबस्रांलांबाय आरो मा लामा दालां बै फिथा हानाय खोनादों नामा प्रमद बर' गावनि आखाइजों फाउन्डेसन खालामनानै 5 बोसोराव बबेबा मोनसे न'खौ बेखेवनाय खोनादों नामा नोंथांमोना जेबो गैया बाहेरानिफ्राय जे एनक्रस खालामनाय साख्रि बाख्रि लाफैनाय बाहेरानिफ्राय कन्ट्रेक्ट मावफैनाय बाहेरानिफ्राय गासिबो जोंनि सा सुबिदाखौ लाफैनाय निस्सय बेफोर बिटिसि गभर्नमेन्टआ जेब्लानाखि बिपिएफनि आखायाव फैगोन बे माने एनसियर जासिगोन बेखौ रायजो राजाफ्रा दिनै आसा दिनैहाय बिपिएफ दोलोनि मोनसे सिडब्लिउसि जथुम्मा बेवहाय जादों पिएमबि जाखांबाय दा सिडब्लिउसि जागोन आरो गाबोन 20 तारिख बे माबायाव बेंटलाव जानानै थांगोन दा बे अलरेडि पिएमबिआव माखासे डिसिसन लाबाय जे दानि बिटिसि गभर्नमेन्ट जायफोरखौ माने मावबाय थादों जायनाखि जोंनि बिटिसि बासिनि थाखाय मोजां नङा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यत जोंनि हा हु जोंनि साख्रि बाख्रिनि खोथा जोंनि वुमेन इम्पावारमेन्टनि खोथा दा बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै आरो जोंनि बिपिएफ दोलोनि जेनाखि संबिधान बेखौबो जों मोनसे रेक्टिफिकेसन खालामनायनि आरो बेखौ माने एमेन्डमेन्ट खालामनायनि जे डिसिसनफोर बेखौ बेयाव लानाय जादों आरो बेखौ आरो सिडब्लिउसिआव सावरायबावगोन दा बेवहाय जों आसा खालामदों बे नि गेजेरजों बे कनफारेन्सनि गेजेरजों जेलानाखि बिपिएफ सरकार फैयो जोंनि इउथ्सफोरनि थाखाय जोंहा मोनसे मोजां फैगोन मोजां रादाब फैगोन जों बेखौ आसा खालामदों आइजोफोरनि थाखायबो मोनसे मोजां रादाब फरायसाफोरनिबो थाखायबो मोनसे मोजां रादाब फैगोन आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय हा हुफ्रा रैखाथि मोनगोन गुबुन बाहेरानिफ्राय जे एनक्रस खालामनाय साख्रि बाख्रि लाफैनाय बाहेरानिफ्राय कन्ट्रेक्ट मावफैनाय बाहेरानिफ्राय गासिबो जोंनि सा सुबिदाखौ लाफैनाय निस्सय बेफोर बिटिसि गभर्नमेन्टआ जेब्लानाखि बिपिएफनि आखायाव फैगोन बे माने एनसियर जासिगोन बेखौ रायजो राजाफ्रा दिनै आसा खालामनो हायो बिपिएफनि थासारियाथ' आगोलावबो मोजां दाबोथ' मोजां जोंथ' गाज्रि नङा 2020आवबो जों 17ता मोननानै मेजरिटिखा आरो थांनाय जोङो जेनाखि एमपि इलेक्सन बे हारसिङैनो 4.5 लाख भट मोननाय आरो बिथांमोना जे मोनथाम मोनब्रै दोलो नांनानैसो जोंखौ 50,000 भटआव फेजेननो हानाय डेट मिन्स माने जे पलिटिकेल जितु एनालाइसिस जेथु खालामो बिटिसि इलेक्सना आलादा जायो एमपि इलेक्सना आलादा जायो एमएलए इलेक्सना आलादा जायो पन्चायत इलेक्सना आलादा जायो दा बेवहाय नोङो अभारअल एमपिआव देरहाबानो बिटिसिआव देरहागोन बबेबा बाइ इलेक्सनावबो देरहाबानो बिटिसिआवबो देरहागोन बे अंकआ जाया दा रायजोआव अभारअल मोनसे सिन्था खालामदों बिपिएफखौनो जोङो लाबोफिननांगौ अल इज गोल्ड हाग्रामा महिलारिनि गेजेरजोंसो बिटिसिआ मोनसे जौगाखांदोंमोन बिटिसिआव जेसेबांनाखि इनफ्रास्ट्राक्चार जानांगौ जादोंमोन मेडिकेल कलेज जानांगौ जादों दिनै सिआइटि जादों बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों आरो गोबां स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जादों गतिके हाग्रामा महिलारिनि आखाइजोंनो नैबे गोग्लैसोनाय 4-5 बोसोरनि जे गोग्लैसोनाय बेखौ बोखांफिननाया हाग्रामानि दारैसो सम्भब जासिगोन गोहोफोरखौ मोनबोफिनसिगोन दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा साननानै दिनै थिरां खालामखाबाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनोनो बयबो भट होजोबगोन जोङो बिराद माने अपटिमिस्टिक 25तानि बारा देरहानानै जों एबसुलुट मेजरिटि सरकार दागोन बे रोखा बेनो जोबथाबाय आरो कुनु इउपिपिएल राजनितिक दोलोबो थागोन ना थाया मोनसे सन्देह कारना जाहैबाय माने प्रमद बर'आ जेबादि फ्रुटि होनानै सरकार दादोंमोन जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय बेनि एक नाम्बारमोन नङा होमबा दा बिटिआर एकर्डनि बबे दफा इमप्लिमेन्टेसन जाखो खोन्थाना होबानो जाबाय ना एनडिबिनि केसानो जोबदों ना माबानि दिनै सिआइटिआनो माबा एनआइटिआनो जाखो ना बड'फा इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियानो जाखो ना ट्राइबेल इउनिभारसिटियानो जाखो ना नेरिमानो जाखो ना कस फेक्ट'रियानो जाखो ना 60ता समस्तियानो जाखो न'खर न'खर साख्रि होनो होननाया मा बे जाखो ना दिनैहाय माबा मोनसे गोदान इनस्टिटिउसन गायसननाय जाखो ना मा लामा दालां बै फिथा हानाय खोनादों नामा प्रमद बर' गावनि आखाइजों फाउन्डेसन खालामनानै 5 बोसोराव बबेबा मोनसे न'खौ बेखेवनाय खोनादों नामा नोंथांमोना जेबो गैया गतिके दिनै प्रमद बर'आ सासे जिर' नेता बेखौ रायजो राजा बिसासाव लाला बेखौ दिनै मिथिबाय बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय मुंख्लंनि न'खरफोरखौ थगायबाय एनडिबिफोरखौ थगायबाय गोदाव सोराव खालामबाय रन्जन दैमारिखौ बख'नांगौआ बोरै बहा थांखो सुप्रिम कर्टआव लांनानै थांबाय केसखौ दा बोरै जामिना बहा थांखो दा स्टेट गभर्नमेन्टआव हाइकर्टआव जुदि दोनबाय थायोबा निस्सय बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ इन्टारफियार खालामो बा गभर्नमेन्ट उकिला जुदि बेखौ पाब्लिक प्रसिकिउटरा जुदि अबजेक्सन खालामाबा हयथ' गनायनि लामा थासिगौमोन दिनै सुप्रिम कर्टआव थांनाय लोगो लोगो बे आसाम गभर्नमेन्टनि आखायाव गैला दिनै आसाम गभर्नमेन्टआ जेबो खालामनाय नंला
दा गतिके रन्जन दैमारि गनायाबो दिनै आरो माने गोजाननिफ्राय गोजानसिन जालांबाय आरो मालाय केसफ्राबोथ' जेरै दं बिदिनो दङ दा जेबो गैला 60टा समस्ति बानायनांगौनिबो जेबो कागज कलमै जेबो लिरनाय गैला दा इनडाइरेक्ट मोनसे माने जोंनि माने बिटिसिखौ धंस' खालामनायनि जे मोनसे खैसारि बे खैसारियाव दिनै गाब्रनानै थाबाय बबे माइन'आ जेरेखम चक्रबियाव हाबना ओंखारबोनो रोङाखै जोबस्रांलांदों दिनै बेबादिनो बिटिसिखौ फोजोबनोसो नागिरदों आरो दिनै बेनिफ्राय जों बरनफिननांगोन बिटिसिखौ जों चक्रबियुनिफ्रायसो बरननो नागिरदों खिन्थु प्रमद बर' बबे माइन' दिनै रल लानानै बे गाव बेवहाय हाबसननानै गाव जोबस्रांलांबाय आरो मालाय दिनै बिथाङा माने जेबादि रामायणाव नुयो नङा होमबा सीताखौ लक्ष्मण रेखा बारनानै जे सीताखौ खावनानै लांदोंमोन जे लक्ष्मण रेखाखौ बारबा खैफोद जागोन बेखौ मिथिखागौ राबनाबो मिथिगौ सीतायाबो मिथिगौ नाथाय बेखौ दिनै बिथाङा सादु महर लाफ्लानानै दिनै सीताखौ खावना लाना जेरखम लंकाया दंस' जाबाय राबना दंस' जाबाय थिग बिदिनो प्रमद बर'आ दंस' जानो थांगासिनो दङ दिनै इउ पि पि एल आ दंस' जानो थांगासिनो दङ